खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 22 जानुवारि 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि गाज्रि समखौ एरायनानै थानो हानांगोन। गावनि गोमानाय आंगोखौ गोसोखांनानै साना बारलांनो हागौ। गोसोखौ गोरा खालामनांगोन। वृष राशि नखराव रंजाखांनायनि सम। फुजा होयोब्ला साननाय लुबैनायफोरा जाफुंगोन। बयजोंबो गोरोबनानै सम बारहोनो हागोन। मिथुन राशि थांखियाव दावगानो हागोन। गावनि लुबैनायखौ मोनफुंजोबनो हागोन। बिमा बिफानि मुंखौ गोसारहोनो हागोन। कर्कट राशि अहंकार आखुआ बेरखांगोन। गुबुननि फारसे अननो रोङै जागोन। सिखिरि सुबुंफोरनि नोजोराव गाज्रि आखु नुजाथिगोन। सिंह राशि देहाया हरखाबै लोरबां जालांगोन। सिगां समनि बेरामफोरा जाखांफिननो हागौ। गावखौनो सांग्रां लाखियोब्ला बारग'नो हागोन। कन्या राशि बेसेन गोसा मुवा बेसादफोरखौ गावनि खालामनानै लानो हागोन। फालांगिरिफोरा गोबां मुलाम्फा जानायनि आसा दङ। खाफाल गेवगोन। तुला राशि बिदा फंबायनि जेंनाया जोबस्रांलांनायनि लामायाव। गावनि गोरोन्थिखौ बुजिनानै सोलिनाया गाहाम। नखरखौ मोजां लामा फारसे लाबोनो हागोन। वृश्चिक राशि बायजोआव मुवा बेसाद जायैया गाहाम। बोथोर सोलायनायनि जाहोनाव देहा सावस्रिहा खहा जानो हागौ। धनु राशि गोरोन्थि मावनायखौ गावनो सिमान लानाया मोजां। गोसो सिंनि गिनायखौ जानगार खालामोब्ला देरहासार जागोन। गावखौ सोदांनानै लानो हागोन। मकर राशि गोसोखौ हमथानानै सोलिनो गोब्राब जागोन। गोबाव समनि सोमोन्दोआ गावस्रालायनो हागौ। इसोरखौ फोथायनानै सोलियोब्ला मोजां गियान बुथुमनो हागोन। कुम्भ राशि मेगन गोबां सुबुंफोरा सोफै खालामनो हागौ। बायदि गाज्रि बाथ्रा बुंनानै गोसोखौ दुखु मोनहोगोन। खैफोदाव खोख्लैनो फानसागोन। मीन राशि साख्रि मावग्रा सुबुंफोरनि थाखाय गाहाम सान। थांखियाव जाफुंसारनाय मोनगोन। नखरनि सुबुंफोरजों सम बारहोनो हागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। क'क्राझार सहरनि गोजोनफुरि गांजेमा बाजारनि उल्था फारसे थानाय आइ आफा बिएम इनस्टिटिउट अफ पारामेडिक सोलोंसालियाव 2025-26 बोसोरनि थाखाय पारामेडिकेल कर्सफोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। आइ आफा बिएम इनस्टिटिउट अफ पारामेडिक्सआ भारत सेवक समाजजों गनायथि जानाय आरो गुवाहाटीआव थानाय बान्था आवथायनो हानाय फसंथान एसिएडिक' एकाडेमिनि सिङाव सामलायजानाय गंसे गाहाम सोलोंसालि। आइ आफा बिएम इनस्टिटिउट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव नोंथाङा BSS डिप्ल'मा इन मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि, BSS डिप्ल'मा इन अपारेशन थिएटर टेक्न'लजि, BSS डिप्ल'मा इन फार्स्ट एड एन्ड पेशेन्ट केयार, एक्स-रे एन्ड इमेजिं टेक्न'लजि बायदि आयदाफोरनि सायाव नोंथाङा सोलोंथाय लानो हागोन। लोगोसे सोलोंथाय जोबनायनि उनाव प्लेसमेन्टनि खाबुबो नोंथाङा मोननो हागोन। आइ आफा बिएम इनस्टिटिउट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव जायखिजाया स्ट्रिमजों 12 थाखो उथ्रिसार जानो हानाय फरायसुला फरायसुलिफोरा बे सोलोंथायनि खाबुखौ लानो हागोन। थारैनो नोंथाङा जुदि सावस्रि फाहामथायनि सोलोंथाय लानो गोसो जानानै दङब्ला अब्ला गोबाव खालामाजासे आइ आफा बिएम इनस्टिटिउट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव थाबैनो सुलाद लादो। सुलाद लानो एबा आबुङै मिथिनो थाखाय 9395899391 एबा 8135971844 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामदो।